गिबियावनो जोंनि रादाब नायगिरि मानगोनां बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापरि हालामनि सनापुर मुंनि गामियाव जोंनि बे ओनसोलनिनो जाखांफु डिरेक्टर मानगोनां प्रबिन बर' बिथांनि दैदेननायाव आर'नाइ मुंनि सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो दङ। दा बे सावथुननि सोमोन्दै जों मानगोनां बिथां डाइरेक्टरनिफ्राय एसे मिन्थिनानै लानि। खुलुमबाय। बेयावनो आङो बड'लेण्ड बुब्लि आरो निउस 24 हेडलाइन्सनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। लोगोसेनो आरो नैबे सावथुन शुटिं सोलिबाय थानाय बुब्लियाव जों बाहागो लानाय साफ्रोमबो फावगिरि बिथांमोन लोगोसे सनापुर गामिनि रायजो राजा बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। बे सावथुननि मुङानो जाबाय आर'नाइ। बे सावथुनखौ जोङो थांनाय जानुवारि 7निफ्राय जों जागायनाय जादों आरो दिनै 22 जाबाय नामा दिनै 22 दिनै जोबनायनि लामायाव सफैबाय आरो बे सावथुनखौ बिश्वकर्मा 17 माने सेप्तेम्बर मान्थनि फार्स्ट उइकआव बे सावथुना रिलिज जागोन आरो बे आर'नाइ टाइटेलखौ लानायनि मेन थांखियानो जाहैबाय जों मोनसे समाजा थांना थानोब्ला जोंनो मोनसे खौसेथि नांगौ आरो हारिमु नांगौ। राजखान्थियारि बिथिङाव मोनफ्रोमबो बिथिङावनो सोलोंथायारि बिथिं मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंनो जौगानायखौ नांगौ आरो जोंनि बर' समाजनि सिनायथि होनोब्ला पार्टिकुलारलि आर'नाइयानो। बे आर'नाइया जेरै बायदि रोखोमनि आगरजों समायना महर लानानै आर'नाइ मुं मोनो, थिग आंबो बेखौनो फोरमायनो नागिरदों आर'नाइ टाइटेलनि गेजेरजों जे जेरै हाजो आगर, दिंखिया आगर, फारौ मेगन बायदि बायदि रोखोमनि आगरफोर दं बेखौ मिथिखायो। थिग बेफोरबायदि आलादा आलादा रोखोमनि आगरजों जोंनि आर'नाइया समायो। माने मोनसे समाजा समायना बेबायदि आर'नाइ जानोब्ला एबा गेरेमसा महर एबा सिनायथि लानोब्ला जोंनो सोलोंथाइ नांगोन आरो समाजारि, राजखान्थियारि, रांखान्थियारि मोनफ्रोमबो बिथिङाव हारिमुवारि मोनफ्रोमबो बिथिङाव जों जौगानांगोन। दा बे आर'नाइयाव जेरैबायदि आगरा थायो, बेलेग बेलेग रोखोमनि आगर थायो, थिग बेबायदिनो सोलोंथाइ, हारिमुवारि, आबादारि, राजखान्थियारि, रांखान्थियारि बे बाथ्राखौ आं होननो नागिरदों। दा बेफोरबायदिखौ जुदि जौगालाङोब्लासो मोनसे समाजा जौगायो एबा मोनसे समाजा जौगानाय होननानै जों मिथिनो मोनो। दा बिनिखायनो जे जोंनि बर' समाजाबो जुदि मोजाङै जौगानोब्ला आरो गेरेमसा बर' हारि दानायनि सिमाङा जाफुंनोब्ला जोंना मा जानांगोन, जों आर'नाइखौ मान होनो रोंनांगोन। माने जोंनि आर'नाइया गोजौ थाखोआव दावखोनांगोन। बे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों आरो बे सावथुननि गाहाय थांखियाबो बेनो। बे पार्टिकुलारलि जों आर'नाइनि ओंथिखौ जों बुंनानै बुंजोबनो हाया आरो फोरमायनानै फोरमायस'नो हाया। बे आर'नाइनि ओंथिया बिराद गुवार, नाथाय बिनिनो आं मोनसे फिसा बाहागोखौल' आं लादों, जायखौ मोनसे गेरेमसा बर' हारि दानायनि सिमांखौ लानानै मोनसे पार्ट फिसा आं लादों आरो बेवहाय माखासे इन्सपिरेसनेल गोबां सोदोबफोर दं। बे सोदोबफोरखौ थारैनो सावथुनखौ नायोब्ला रायजो राजाफ्राबो मोजां मोनगोन आरो टटेलि जोंनि ससियेलजों सोमोन्दो गोनां सावथुन आरो समाजारि सावथुन। बे सावथुनखौ रायजो राजाफ्रा बयबो नायगोन होननानै आसा फारिदों आरो बे सावथुनाव गोबां मुंदांखा एक्टरफोर दङ। दिनै क'क्राझारनिफ्राय फैदों दैमु ब्रह्म, बयबो सिनायखायो बेखौबो, सासे मोजां कमेडियान, आरो बिष्णु बसुमतारी, सोमदोन बसुमतारी, ओरैजाय एक्टराव दङ आरो मोगथां नार्जारी आरो समायना रामसियारि, जाय बिनानावा दाख्लै बावैसो जानानै थांनाय जानाखि बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि बे बादायलायनायाव नमिनियाव सौहैदोंमोन, बेस्ट एक्ट्रेसनि नमिनियाव। बेनिफ्राय दङ बेस्ट एक्टर 2017नि बान्था मोननाय बिरमल मोसाहारि। आरोबाव गोबां दङ। क'क्राझारनिफ्राय मथा मथि जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टसिम बिराद जायगानि आर्टिस्टफोर दं बेवहाय। लोगोसेनो आरो थावजेन्डस अफ पिपुल होनांगोन जोङो, जोंनि गामियारि रायजोफ्रानो जिहेतु बेखौ थुलुंगा होदों आरो बयबो बाहागो लादों बेवहाय, बयबो एक्टर एक्ट्रेस जाफाजोबदों, बिसोर बाहागो लाजोबदों आरो बिथांमोननि बे थुलुंगानायजोंनो जोंनि सिनेमाया महर मोनगोन, आं बेखौ आसा फारिदों। ओंखायनो रायजो राजाफोरखौ बयखौबो खावलायबाय आरो लोगोसेनो बयखौबो बड'लेण्ड बुब्लि आरो निउस 24 हेडलाइन्सनि जानानै नोंथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। नोंथाङा जोंनि धेमाजि जिल्लानि गिबि एक्ट्रेस मानि हेंथा मुंनि सावथुनाव नोंथाङा गिबि फाव खालामदोंमोन। दा बेसेबा गोबावनि उनाव दिनै नोंथाङा सावथुन मुलुगाव फैफिनदों, जिहेतु दा शुटिं सोलिबाय थानाय आर'नाइ सावथुन, बेवहाय नोंथांखौ फाव खालामनाय नुदों। दा नोंथाङा बे सावथुनाव फाव खालामनानै माबायदि मोनदों? गिबियावनो आंनि खुलुमनाय जासिग्रोबाय।
आं बे सावथुनाव मावनानै जोबोद मोजां मोनदों आरो आदा प्रबिननि खोन्थानायफोरखौ बिराद माने मोजां मोनदों आरो मावनानै बिराद मोजां मोनदों। नोंथाङा बे सावथुनाव मा रल दं? आंनिया माने मेन एक्ट्रिस आरो माबा टाउननिफ्राय फैनानै गामियाव माबा दं आरो बिदि गामियाव सफैनाय। साबायखर थाबाय। नोंथांमोननि गामियावनो जे गोदानै सोलिबाय थानाय आर'नाइ सावथुन, बे आर'नाइ सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो दङ। दा बेवहाय बे शुटिंखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों? जोंथ' दा मोजांखौनो मोनदों आरो जोंनि गामियाव बिदि मालाबाबो शुटिं जाफेराखैमोन। दा बिथांमोनहा शुटिं खालामहैबाय आरो जों जोबोरै मोजां मोनदों। बेबायदि जायोब्ला आरो जोंनि बे गामिया समायना जायो आरो गोजोनथाव जायो। बेनिखायनो जों बेफोरबायदि शुटिं खालामनायखौ जों मोजां मोनदों। बे फिल्मनि डिरेक्टर मानगोनां बिथां प्रबिन बर', बिथाङा जोंनि बे ओनसोलाव गोबां फिल्म सावथुन दिहुनबाय। दा मख'नो थाङोब्ला हांमा, हादान बायदि बायदि गोबां फिल्म दिहुनलांबाय। दा बैफोर बिथांनि फिल्म सावथुन दिहुननायखौ, बिथांनि सावथुनफोरखौ नोंथांमोना माबायदि मोनो? बिथांनि सावथुन फिल्म देखायनायखौ बा सिनेमा शुटिं खालामनायखौ जों जोबोरै मोजां मोनदों। जोबोरैनो खोनासारनाय जादों आरो मुलुगाव मुंदांखा जादों। दा बेनिखायनो जोङो जोबोरै मोजां मोनदों आरो जोङो बेबायदिनो खोनाबाय थानो मोनगोन आरो नुबाय थानो मोनगोन, बेखौनो जों आसा खालामदों। साबायखर थाबाय। नोंथांमोननि बे गामियावनो आर'नाइ मुंनि सावथुन, बे सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो दङ। दा बे सावथुनखौ नोंथांमोना माबायदि नुदों? मोजांखौनो नुदोंहाय बाबामोन सनाफोर। दाथ' जोंखौ ओरैनो जा दाजा सोलिहोबाय, जोंबो बेफोरावनो माबालाबायफाबाय। माबोरै नुखो बिबा ना सना? दा बेबादि जाबाय आरो। खौ बिथोन होबाय थानाय डिरेक्टर बिथां प्रबिन बर', बिथाङा गोबां सावथुनफोर दिहुनबाय। दा बैफोर सावथुनफोरखौ नोंसोर नायनानै माबायदि मोनो? मोजांखौनो नुदों बाबा, जोङो गोसोखौ मोजां गोजोनदों। साबायखर थाबाय। नोंथांमोननि बे गामियावनो आर'नाइ मुंनि सावथुन, बे सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो दङ। दा बे शुटिंखौ नायनानै नोंसोर माबायदि मोनदों? जोंथ' जोबोद मोजाङानो मोनदों आरो मोजां जागोन बायदि सानदों। बिनि थाखायनो जोङो बे बिथां बा जोंनि फंबाय प्रबिनखौ जोङो जोबोद साबायखर होगासिनो दं आरो जोङो गुबुननिफ्रायबो खोनानो मोनदों बहुद माने बायदिसिना सावथुन दिहुनगासिनो दं होननानै आरो जों नायनानैबो मोनदों। जोबोद साबायखर बे गथ'निसिम। गोबां सावथुनफोर दिहुनबाय, जेरै हांमा, हादान बायदि बायदि। दा बिथांनि फिल्मखौ, सावथुनखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनो? मोजाङानो मोनो, जोङो बहुद नायो बिनि सावथुनफोरखौ आरो जायगानिनो मानसि आरो जोंनि जायगायाव बेबायदि लाफैफेराखैमोन नालाय, ओंखायनो जों दा आरो बेबायदि शुटिं खालामनाया माबायदि होननानै बयबो नायदों आरो बिनि सावथुनखौ जों मोजाङानो मोनो आरो जों मानसिखौबो जों सिनायखायो खाथिनिनो, बेनिखायनो जों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर। थेंक इउ। साबायखर थाबाय। नोंथाङा दा सोलिबाय थानाय आर'नाइ, बे आर'नाइ सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै रल मोननानै माबायदि गोजोननाय मोनदों? गिबियावनो आं प्राइम 24 हेडलाइन आरो बड'लेण्ड बुब्लिखौ साबायखर बावनो नागिरदों। आं बे आर'नाइ सावथुनाव खामानि मावनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे प्रबिन आदाया आंखौनो मेन रल हिसाबै सायख'दों। आं बेयावबो गोजोननाय मोन्दों। लोगोसे बे रलाव जोंहा हिर'इन हिसाबै समायना दङ, बिथाङाबो आंजों बहुद कपारेट खालामदों आरो जोंहा ओजै जमुना दङ, बिथाङाबो आंजों जोबोद कपारेट खालामदों। बेखिनियानो। नोंथाङा बे आर'नाइ सावथुनाव माबायदि रल मोनदों? नोंथांनि बे आखुथायफोरा माबायदि, एसे फोरमायनो हागोन नामा? आंनि रला जाहैबाय सासे गामियारि, सासे आं गोरों गोरा सिख्लाजों हाबा जायो। आं बारा गोरों गोरा नङा बे फिल्माव। आं गामिनि सासे जेबो लेखा रोङै सेंग्रामोन। बे समावनो जोंनि गामिखौ माखासे गोरों गोराफ्रा, जेनेबा लेखा गोरों सिख्लाफ्रा बा मास्टारफ्रा फैनानै माखासे जोंनि गामि ओनसोलखौ नायनो फैयोमोन। बे समावनो आं सासे गोरों गोरा सिख्लाजों गोसो थोलायनाय जानानै आं बै सिख्लाखौ हाबा लायो। हाबा लानानै
बिथांलाहा माने जोबोर मोजां न'खरनि मानसिमोन आरो उनाव आं बेबायदि ड्रेसै आं गाननानै फैनो मोनो गामिखौ नायफैनो मोनो आरो माखासे गोबां स्ट'रिफोर दंबावो बेखौ आदा प्रबिनासो बुंनो हासिगोन बेखिनियानो साबायखर थाबाय